आसामनि गोबां जायगायावनो दैबानाया गिख्रंथाव महर लादोंमोन। जों साननैसो सिगां नुदोंमोन आसामनि मोनब्रै जिल्लायाव दैबानाया गिख्रंथाव महर लानानै गोबां सुबुंफोरखौ खोखैफोदाव खोलैलांबाय बा गोबां सुबुंफोरनि न' बांखौ सिलिंखार खालामलांबाय। थिग बेबायदिनो धेमाजि जिल्लायावबो फिन गिख्रंथाव दैबानाया जानायखौ जों नुनो मोन्दों। नैबे आंनि उनथिं नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे गुदि फरायसालिमोन बा मावग्रुबारि बा बुरिमुरिनि मोनसे बे फरायसालिमोन। दै लोमनायनि जाहोनाव फरायसाफोरा बेहाय क्लास लानो हायाखै बा गोबां फरायसाफोरा क्लास लानो फैदोंमोनब्लाबो बे दै लोमनायनि जाहोनाव फरायसाफोरा न'सिम गिदिंनानै थांफिननो गोनां जाबाय। आथिखालाव जोङो मिथिनो गोनांदि आसामनि गोबां ओनसोलावनो बेफोरबायदि दैबाना जानानै गोबां सुबुंफोरखौ खैफोदाव खोलैगासिनो दं बा जोङो खोलैनायखौ नुगासिनो दं। नैबे समाव जों बुंनांगोन जे नैबे फरायसालिया आबुङै दैजों लोमजोबबाय बा दै लोमनानै दै सिङावनो दं। नै नोंथांमोना नुगासिनो जोङो बेसिम थांगोन। नैबे फरायसालिनि मुङानो जाहैबाय मावग्रुबारि बा बुरिमुरिनि मोनसे फरायसालि। बे फरायसालिया दै लोमनानै दा आबुङै दैजों बा दै सिङावनो दं होननानै जों बुंनांगोन बा दैजों लोमजानानै दं बा गोबां दा फरायसाफोरा सोलोंथाइ लानायनि सम। बे सोलोंथाइ लानायनि समाव दैया लोमनानै बेफोरबायदि जानानै दं बा क्लास लानो हायाखै। जोङो बेखौ बुंनांगोन बा बे दैबानाया मानि थाखाय जादों होनोब्ला बिथांमोन बा जों रायजो राजाफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बे साखाथियाव मोनसे बा बुरिमुरि ओनसोलनि बे खाथियाव थानाय माथावरिया बायनानै बेफोरबायदि दैबानाया जादों एबा सोमजिदों होननानै जों मिथिनो मोन्दों। सारमोननि फरायसालिया दैजों आबुङै लोमनानै दं। दाथ' फरायसाफोरा स्कुलाथ' खुलिबायमोन, क्लास लानो मोनदियासै दैबाना जानानै। मा बुंगोन सार? दैया बिदिनो जाबाय थायो बोसोरै बेबायदि सेरें दैसाया बाला फबजोबनानै गोजौ जाबायना दै थांनो लामाया। दा बिदिनो अखा हाब्लानो एसे बारा हाब्लानो मालाबा अरुणाचलाव अखा हायो। अरुणाचलाव अखा हाब्लानो दैया थांनो लामा गैला नालाय बे स्कुलथिंसो फैयो, गामिफ्राव लोमसावलाजोबो। बिदिनो जाना दं आरो दाथ' आरो दैया लोमनानै थाबाय। फरायनायाबो बन्द' जानांबाय आरो दिनै। खुलिनाया जों सनिबारनिफ्रायनो 1 तारिखनिफ्रायनो आगष्ट 1 तारिखनिफ्राय खुलिदोंमोन आरो खुलिनायालाय। मैयाथ' देवबार थांबाय, दिनै समबार। दिनै फैबाय आं फुङावनो फैनानै नुफैबाय दैयानो गासैबो लोमजोबनानै दं। एबार बांसिन जादों नामा सार दैया? जानायालाय बिदिनो गुबुन बोसोरावबो जायो। बिदिनो बुरजा जाबाय थायो आरो जाब्लाथाय आरो फरायसालि बन्द' जाबाय आरो फोरोंनो हाला आरो बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय मा राहा लानांगौबा मोजां जागोन होनना सानो? बे जेंनाखौथ' जोङो गोबांबार जोंनि CRC ग्रुपआव होगासिनो दं। आरो बे CRC ग्रुपआव होब्लानो BODIफ्रा नुजोबो होगासिनो दं। गावसोर बुङो दैबाना जाब्लाथाय जोंनो WhatsAppआव हर, सावगारि सेबखांनानै हर होनना बुङो। जों हरगासिनो दं। नाथाय जेबो मुलाम्फा गैया आरो जेबो राहा लायाखै आरो बेनोसै आरो। दे, गोजोननाय थाबाय सार। नंगौ, जोङो बे फरायसालिनि फोरोंगिरिनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे बे दैबाना जानायनि जाहोनाव फरायसाफोरखौ क्लास लानो मोनाखै होननानै जों मिथिनो मोनबाय। बा जोङो आरो बिनि अनगायैबो जों मिथिनो मोनबाय दे बे जेंनाखौ आबुङै बन्द' खालामनो थाखाय बिथांमोना गोबां सोरनावबा थांबाय होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दासिमबो नाथाय बे राहाखौ मावफुंनानै होआखै बा बे जेंनाखौ फोजोबना होआखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बा जोङो बुंनांगोन बा जोङो साननैसो आगोलावसो गिख्रंथाव मोनब्रै जिल्लायाव बा आसामनि मोनब्रै जिल्लायाव गिख्रंथाव दैबानाया सुबुंफोरखौ गोबां हालाय हाबाय खालामबाय। बा आथिखालावबो बेबायदि सुबुंफोरनि दै लोमजानानै गोबां जायगा बा ओनसोल लायै ओनसोल लानानै दैबानाया खैफोदजों सुबुंफ्रा मोगा मोगि जागासिनो दं।